खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी आङो लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आं कास्टम बसुमतारी जानानै आथिखालाव ससियेल मिडियायाव जोंनि सायाव माखासे जोंनि अपोजिशनफ्रा एलिगेशन लाबोगासिनो दङ बिनि सायाव आङो क्लियारलि फोरमायना होनो सानदों जों बिपिएफआ बड'फाखौ जोङो मानियो सिबियो आरो बड'फाखौ अरायसम सिबिलांबाय थागोन दा आथिखालाव ससियेल मिडियायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखायाव जेरैबादि मुसुखाखौ जि खालामदों बिनि सावगारिया ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै दुखु फोरमायदों आरो बेबादि खालामनायखौ जोङो कन्डेम खालामदों जोङो बड'फाखौ अरायसम सिबियो आरो मानियो बिनि थाखाय बिपिएफ हान्जाया देरहाखांनायनि उनाव जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थुलुंगाफुरियाव बड'फाखौ खुलुमनो थांगोन आरो सेक्रेटारियेट खाथियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बड'फाखौ सिबिबोनाया जोंनि बिपिएफनिनो मोनसे कालचार दा आं फोरमायनो नागिरनाया बिसोरजि जोंनि अपोजिशन माखासे अपोजिशननि दैदेनगिरि बिथांमोनहा बिसायख'थि जेनखांनायनि उनाव बिपिएफनि सायाव बरनाम लाबोनो सानदों बिपिएफखौ बरनाम खालामनो नागिरदों बिपिएफनि सायाव गाब फुननो नागिरदों आरो दुथां जाय अपोजिशन बिथांमोनहा बे जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ जानला मोनला खालामदों बेखौ जों कन्डेम खालामो आरो बेखौ बेबादिखौ खालामग्राखौ सास्ति होनो नांगौ बेखौ जों आंनि फारसेनिफ्राय आङो खावलायहरबाय दा बिसायख'थिया जोबलांबाय आङो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो बिपिएफनो भट होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै आरो आं रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव अपोजिशन टिमफोरा बिथांमोनहा समाजखौ गुबुनले खालामनो नागिरनाय बिपिएफखौ बरनाम होनो नागिरनाय बेफोर जाहाथे खालामा बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय बिसायख'थिया फैगोन थांगोन नाथाय जों अनलायनानै थानो नांगोन जों गावजों गाव अनलायलायनो नांगोन मान होनो नांगोन आरो जाहाथे जोंनि ओनसोलाव अरायसम पिस जायो जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थायो आरो गावजों गाव बिदा फंबाय अनलायनाया अरायसम बारायलांबाय थायो बेखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै आङो खावलायनाय थाबाय खनसेबाव बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै बिपिएफनो भट होबाय बिपिएफआ मेन्डेट मोनबाय 28 जन MCLA जोंनो होबाय बिनि थाखाय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर थाबाय जोबथारनायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ बेबादि खालामनायखौ आं कन्डेम खालामो बेबादि जाहाथे खालामा जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थाथों आरो बिदा फंबाय अनलायनाया बारा जाथों जों अरायसम खौसेयै रायजो जानो हाथों बेखिनिखौनो आं आंनि ससियेल मिडियानिफ्राय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायहरनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों